आरो फैबाय थानाय बिसायख'थियाव बिथाङा देरहानो हानांगौआ सिमांनिसो बाथ्रा। बुंनायल' बाथ्रा नङामोन। इउपिपिएल दोलोनिफ्राय जोङो दिनैनिफ्राय खनथामसो नाजाबाय जे जोङो हाग्रामा महिलारि बिथाङाबो बिटिसि सुक्ति खालामनाय हारिनि थाखाय मावबोनाय मानसि हिसाबै बिथांखौबो ससनमानै जोङो मोनसे जायगा होनांगौ बेबायदि होननानै इउपिपिएल दोलोनिफ्राय प्रमद बर' बिथांनि बिथोन बादियैनो हानजानि डिसिजन बायदियैनो बिपिएफजों ज' जानायनि गोरोबलायनानै इयुनाव जोंनि नैबे बड'लेण्डआव थानाय बेनि गासै 35 लाख सुबुंफोरखौ नागरिकफोरखौ मोजां मोनसे खुंथाय मोजां मोनसे सोलोंथाय रांखान्थि समाज बेबस्था गासैबो बिथिङावनो जौगाहोनांगौनि थाखाय जों ज' जानाया दरखार दङ। बे खोथाखौ साननानै जोंनिफ्रायनो इनिशिएटिभ लाग्रोनाय जादोंमोन। नाथाय थाङै थाङै हाग्रामा महिलारि बिथाङा सिबआ सोर जागोन होननानै जेब्लाबो प्रश्न खालामो आरो सिबखौनो लानानै बिथाङा जेब्लाबो हयथ' सिमां नुयो। जायनि थाखायनो सिबखौ गाव जानो मोनगोन ना मोना बे बाथ्राखौ बिथाङा सानग्रोनानै बे खौसेथिनिखौ जेब्लाबो सिमफायबाय थादों। दिनै बिथाङा जेखि खोथा बुङा मानो बास्तबा बेनो जे बिथाङा माने सोरबाया मोनजादों मोनलोङाखै बेजों खोथा गैया, सोरबाया मा खस्थ'आव थानांदों बेजों खोथा गैया, बबेबा गामियाव दालां बान्दोआ मोजां जाफुंदोंना जाफुङाखै, दैबानाजों खस्थ' मोननांदोंना मोननाङाखै बे बाथ्राखौ बिथाङा मालाबाबो साना। बिथांनो खालि नांगौ पावारखौ नांगौ गोहोखौ नांगौ सिबखौ बिथाङा जानो मोननांगौ। जों बुंदों बे सिब जानाया रायजो राजाया थिग खालामगोन, जोङो खौसे जाग्रोनांगौ नङाबा सुथुरा गाग्लोबगोन। नाथाय बिथाङा जेब्लाबो बेखौ नारगारबोदों। बेनिखायनो दिनै बिथाङा जुदि फैथारलाबालाय आरो माथोबाव। जायनि थाखायनो बिथांनि एकदम सुक्ति खालामनाय आगसि आगदा लिडारफोर, बिथांनि जिल्लानि लिडारफोर, ब्लकनि लिडारफोर, सेलनि लिडारफोर दिनै बिथांखौ नागारनानै दिनैहाय इउपिपिएल दोलोआव हाबफैदों। सोरबाया गुबुन हान्जायाव थांदों। जों नुयो दिनैहाय बिथाङा हारसिङैनो दिनै जोबोद उन्दै उन्दै सेंग्राफोरखौ लानानै दिनै खामानि मावनो गोनां जादों। आरो बे बिथांनि थाखाय थांनानै थानाय समावनो गावनि गोरोन्थिनि थाखायनो गावनि अख्रानि थाखायनो दिनै बिथाङा सिबाथ' बहा फैबाय थानाय बिसायख'थियाव बे एमसिएलए जानो हागोन ना हाला बे जिनिसानो साननो गोनां बाथ्रा। सिबाथ' बेसेबांबा गोजाननि बाथ्रा बियो एमसिएलएखौ जाग्रोथोंनाय बिथाङा बेबायदि थासारिसिम फैदों। दिनै बिथांनि समस्थिनि रायजो राजाफ्रा दिनै बिथांखौ नागारदों आरो फैबाय थानाय बिसायख'थियाव बिथाङा देरहानो हानांगौआ सिमांनिसो बाथ्रा।